हालेलुया जोब्बाय बार पंजाबी हालेलुया बुंनि दे ओके जेब्ला हालेलुया बुंगोन जों स्रां मोनगोन आरो प्रभु जिसुनि वचनखौ जोङो गोदान जिउ सोनानै लांनांगौ दिनै आमेन साननैयाव जोङो सोलोंबाय आरो बे साननै दिनैनि लास्ट सेसन आरो दाहाय मोनसे हिलिं सेसन बे निश्चय प्रभुआ जोंखौ दांगोन आमेन बेनिखायनो जों गावखौ गसंनि दनदिसे गावनि जायगायाव Jesus name hallelujah 1 2 3 शेतानखौ गाख्रेबदो गावनि आथिङाव बे शेतानखौ गाख्रेबथारदो नोंखौ नासयग्रा गुरै ना नोंखौ नासयग्रा गोरिब जाहोग्रा गाख्रेबदो गावनि आथिंजों मानोना जोङो लुक चैप्टार नम्बर खौ जेब्ला जोङो नायो बेवहाय जोंनो अधिकारखौ होदों ओके जोंनो अधिकारखौ होदों लुक 10:19 सारे सब भिक्षु सारे शत्रुओं को कुचलने के लिए आपको और हमें अधिकार दिया दे आखै खोबदो गाव अधिकार जानायलाय जीसस नेम हालेलुया glory to the Jesus माये से ओननं प्रभु शुभ मारे परक माये से ओननं प्रभु शुभ मारे परक मंदं सोहायानं निमोहिनाको मंदं सोनभाया san sohayaनं nimohinaco mandang sonabaya maise onenang prabhu subhari maise onenang prabhu subhari say hallelujah say बहुत होने दिए सबको प्रभु जीसस से बहुत होने बिनी की नजर में दिए सोने तक की मतलब आवर अंशने कतान भाषा और आवर अंशने कतान मिसी पर कतान शिव से में लगन सिंह निकीमा Ezekiel chapter number 36 26 Ezekiel 26 आङो नोंसोरनो गोदान गोसो आरो आङो नोंसोरनियाव गोदान जिउ होगोन आङो नोंसोरनि सोलेरनि अन्थाइ गोसोखौ बोखारनानै नोंसोरनो गुरै गोसो होगोन आखाइखौ नाजावदो दे हालेलुया today he wants to make the new person गोदान बर्न बि खालामनो नागिरदों जोंखौ मानो बर' माहारिखौ गोसोआव लाबोनो मानो प्रभु जिसुखौ गोसोआव थानो थाखाय जोंनि बड'लेण्डखौ समायना मोनसे बड'लेण्ड दानो थाखाय से हालेलुया आरो गोबां मानसिफोरखौ सोरगो रायजोआव थिसननो जिबननि पुस्तकाव नाम लिरहोनो थाखाय जों नोंथांखौ आंखौ प्रभु जिसुआ सायख'बाय आङो खुनु पास्टर जानो इभान्जेलिस्ट जानो आं जेबो आंहा इच्छा गैयामोन I had no any intention no any interest to be a preacher or something like that Kintu, professionally I was a businessman. I'm a businessman, man. 14 years right after my college from the Guwahati Arju College. Arju College ni preparing ni una anga academic ko kalamnane. Anga just business so involved jaden. Bibhinna prakarni business like under the Assam government ni under PWD, PHE, railway tracks banai NCB to Nagrakata kalamnai beohai जोङो okay बिखौ broadcast निफ्राय नेरोगेस खालामनाय and कोयला export बिभिन्न डिपार्टमेन्टआव आं जेब्ला मावदों प्रभु जिसुआ होनदों सत्य नोंनि थाखाय एसेबांल' समयसै नों गावखौ सालायदों आंखौ वार्निं होदों
आरोबाव आं मावबावदों आंनि जिउ आंनि गोसोआव ओरैबायदिमोन आङो ओरैबायदिमोन लबिमोन जोबोद आंनो नांगौ थाखा नांगौ धोन नांगौ थाखा नांगौ धोन नांगौल'मोन आंनियाव I born and brought up in the Christian. My papa was a British army. आङो Christian न'खराव जोनोम मोननाय खिन्थु आं नमिनेल Christianमोन नामधारि Christianमोन आङो इउथफ्राव जोबोद सेक्रेटारि प्रेसिडेन्ट डायसिसनि मावबोदों चार्च अफ नर्थ इन्डियानि आन्डाराव जोंहा मैया जोंनि बिशपफोरबो फैदोंमोन आमफ्रायबा सिङाव बे मथिउ 23नि 25-27 लिरजानाय बायदि गोथैसालिखौ जेरैबायदि सायाव सुनै लिरो सिङाव गेसाव गोजा पेकिं गोजा भाराफोरखौ सायाव मानजिबाय सिङाव मोजां मानजिला बेबायदिमोन आंनि गोसोआ Love, lalos, pride. I hate the pride. Kemendiman because I speak the 7 languages. I can speak 7 languages. That's why I hate the prideness. Kemendiman, love mananga. Kita cakap Prabhu Jisana saito. Esibang maseneng ni thakaning salai आङो गावखौ दांनायासै खनसे नङा खननै नङा खनथाम बेनिफ्राय आसि दिन्थिबाय आरो आङो बेनिफ्राय आंकोल टिचेस दिनाकरन टिचेस कलखौ लिरासै जेब्ला आंकोल टिचेस दिनाकरनखौ लिरासै बे आंनो गाइड खालामासै सयत if you want to be a real Christian if you want to encounter with the Lord Jesus Christ you have to follow my guide बे आंखौ लिरहरासै आरो बे सिटिखौ आं अरायबो बाइबेल सिङाव लानानै दोनबाय थायो दिनैसिम दङ आरो एकर्डिंलि आं प्रभु जिसुखौ नागिरासै I started to reading the Bible from the Genesis to Revelation Genesis निफ्राय Revelation प्रकाशित बाइबल प्रकाशितनिफ्राय Genesis उल्टां जेब्ला नागिरासै आङो oh my God आं सानोमोन सिगां मैं सोचते पहले कि मैं स्वर्ग राज्य जाऊंगा मैं स्वर्ग राज्य जाऊं बोली भाबिছিলো আগতে কিন্তু যেতিয়া মই বাইবেল পঢ়িল বুলি ধৰিলো যেতিয়া মই পঢ়িলো তেতিয়া মই my God মই জীৱন স্वर्ग राज्य নেযাওঁ যাব নোৱাৰো কেতিয়াও বুলি মই দেখা পালো आं नुवासै आरो जेब्ला आं बाइबेलखौ फरायासै गोबांथार आयु माथो बेखौबो आं भुल मावदों बेखौबो भुल मावबाय जोङो जा फैनाय समाव हम जब इसमें आया जों गावखौ देलायनानै फैदों जोंनि गोसो सिंखौ नुदों नामा नुवाखै जोंनि गोसो सिंखौ नुनोब्ला जेब्ला जों बाइबेल फरायगोन बे आयना बायदि रोखा ये तस्वीर कैसे से सब कुछ दिखाई देगा जोंनि सिङाव थाखोमानाया गासिबो बे खुल्लुम खुला बिदिन्थिजों जोंनि चरित्रखौ जीसस जेब्ला आङो गोदान जीवन born again मोननायनि उनाव आङो फोरबोखौ नागिरासै 4 बोसोर I prayed 4 बोसोर आं रियेल जिसुखौ सारि बोसोर মই प्रभु जिसु ख्रिस्ट प्रार्थना কৰি पगलानि सानाव মই বিচাৰিছিলো मानसिफ्रा होनदों सत्य पगला हल पागला जाबाय बियो होननानै बिजनेसाव थांले जेरावबो थांले आंनि हिनजावा মোৰ मिसेसे কৈছে তুমি কেলে বিজনেসটো এৰিছা তোমাৰ এই সৰু কেঁচাবিলাকক কেনেকৈ পঢ়াবা मानो नागारखो नोंलाय बिजनेसनिफ्रायलाय बोरै फोरोंनो नोंनि फिसाखौलाय नों मानो पास्टर जानो नागिरदों मानो मिनिस्ट्रि मावनो नागिरदों बे समाव आं बिजनेसमेनमोन I used to offer the tithe to the pastorफोरनो गोजाननि पास्टरफोर आंनियाव फैयोमोन आं बिसोरनो tithe होयोमोन आरो आंनि हिनजाव बेखौ नुखुमानानै थादोंमोन जेब्ला नुखुमाना जेथिया মই কইনেকে দেখিলে মই বেলেগক tithe দিও বি বুঙাছাই जेब्ला মই ডিসিশন ললো যে প্রভুর কার্য কৰিম বুলি মই বিজনেস নকৰিম বুলি মোৰ কইনেকে आंनि हिनजाव बुङासै मानो नों बिजनेसखौ नागिरनो नागिरदों पास्टरफ्रा माथो गोरिबसो मागि बायनानैसो जानाङो बेनिफ्राय माथो नोंनो हरो नों फिसाखौ बोरै फिसिनांगौ होननानै जोबोद गाबबाय She cried ultimately my wife cried how will you manage your 2 children Those who are serving the man of God, they are coming to you like a beggar. You are keeping yourself, but how shall you survive? Yes, that's also real. That's also real, my dear. Ante bang because street has it. नोंथांमोना बलिउडनि जनि लिभारखौ मिथिगौ नामा? जनि लिभारखौ सोरखौ मिथिगौ? मुम्बाइनि किं कमेडियान जनि लिभार बिनि मिनिस्ट्रियाव जेब्ला आं एन्टारप्रेटार जायासै गोबां महिमाखौ नुवासै आङो दे प्रभु जिसुखौ धन्यबाद खालामदों आंनि हिनजावानोसो आयु मिनिस्ट्रियावबो बिदि डेभेलप जायो माथो बेबायदि महिमा दं माथो दे थांदो ज' आसिफोरा ज' बे बहा थोनहरो दाने मावहैथां आंखौ खबरानो लाले दाने That kind of our Lord Jesus Christ Don't worry First seek the kingdom of God and His righteousness everything will be added unto you the Bible says
Hallelujah. Ini kori anga Jesus kalau National Prayer Tower 2009 anga mau kamu nase Institute of Power Ministry Pavitra Atma maku bener Pavitra Atma beri punya ma haba mawa mana angko ceng nelai biko anga mencase Dr. Paulina kerja training lana ini unau angko ceng office klamase bisara 7 mansi angko prophecy klamase 7 of men of God prophet prophesied on me anga bungda haba बिसोर आंखौ प्रफेसि खालामदों नर्थ इस्टआव आंखौ थिनहरबाय थादों एथ' बोसोरनि उनाव आंखौ हाबाब आं जिजासखौल'सो मावनो फैदों दिल्लीयाव मावगोन आङो पान्जाबाव मावगोन मानो नर्थ इस्टआव थांफिनांगौ आं दुखु जादोंमोन खिन्थु जेब्ला 7 जन प्रफेटआ बुङासै 7 जना जिजासखौ नेशनेल एलं विथ डक्टर पलिना करेन आरो सासे साउथ आफ्रिकानि खोनासं नों थांथारनांगोन सत्य नों थांल' महिमाखौ नुगोन होननानै यार पिछरबाय आंखौ बिसारिल' Theologically, what the theologian says, there are different theologians. Bibinna prakarni theologian pertemu. Jangan dah kali pandang. Old Testament theologian, New Testament theologian, dogmatic theologian, systematic theologian, and the bifacial theologian, charismatic theologian. Bini kisah ang systematic theology kau kalam na muka kau menase Hyderabad College ni Say hallelujah. Theologian apa bunga lagi nase. After right lagi nani unau master of theology beko खालामनायनि उनाव आरोबाव गोथौआव नुवासै बाय फेथ बोरै सलायनांगौ आब्राहामा बोरै बाय फेथ सलियामोन आब्राहाम वाज अ रिच मैन नेशनल प्रेयर टावर न्यू दिल्ली राइट एट द पार्लियामेंट हाउस राष्ट्रपति भवन गोबावथार मावनो मोनासै पान्जाबीफ्रा गासै समग्र दिल्लीनि पान्जाबीफ्रा फैयो जिसुखौ नागिरनो पान्जाबी বিলাকে আজিকালি प्रभु जिसु বিচাৰি আহিছে আৰু জৈন আগৰৱাল বিলাকে মোৰ লগত কাম কৰি আছে জৈন বিলাকৰ এতিয়া নিজৰ গীৰ্জা ঘৰ আছে সে হালেলুয়া महिमा को नुआसे आरो जेब्ला नेशनल प्रेयर तरफ फैयो ब्रादार सत्य बहा दं आं गावखौ दुगा खालामना लाया दे एटलिस्ट बर'फोरनिफ्राय जोबोद गाबदोंमोन आफा आंनो प्रमाण नांगौ आदा रन्जनखौ प्रथम बिराद प्रार्थना खालामना गाबनानै 7 hours Institute of Power Ministry उनाव National Prayer Tower दिल्लीयाव नोंथांमोना माब्लाबा फै CNI सिनड भवनाव 5वां मंजिल में है उसमें right near the Parliament House राष्ट्रपति भवननि खाथियाव दङ बेयाव जेब्ला जोङो गोबां गाबै प्रार्थना खालामदों जोंनि नर्थ इस्टनि थाखाय नर्थ इस्टआव गोबां मानसिया बे समाव 2009 नि घटना आं बुंनो थांलिया बेनिफ्राय लासै सान्थियाव फैयासै देन बेनिफ्राय जिजास कलाव खालामै आरो बेवहाय दिल्लीयाव गावनि मोनसे अपना आप मोनसे अल दिल्ली बर' ख्रिस्टियान एसोसिएशनखौ जों गायसननो हायासै हालेलुया जोंहा गावनि बर'फोरनि गिर्जा दं दा मोनसे संगम बिहाराव आंनि चार्चनिफ्राय सासे गथ' दंफैयो बेवहाय सकिला होननाय बिथाङा जोंनि चार्चआव थाङो आरो बेनिफ्राय जोङो दर्शन गासै मावासै आङो जिजास कलखौ बुङासै आइ केनट बियो आङो फुल टाइम होनो हालिया आङो पार्ट टाइम होदो नोंसोरो बिथांमोना बुङासै ओहो जोंनो नोंखौ नांगौ होननानै न आङो डक्टर पलिना करेन्सिखौ प्रफेसर होनो बे जाफुंबाय होननानै बेनि उनावहाय आं बिसोर पार्ट टाइम मावनाङासै आरो बेनिफ्राय पान्जाब जम्मु काश्मीर राजस्थान हारियाना नैनिताल UP खौ जों लायै पाकिस्तान बर्डारनिफ्राय लानानै जोङो बांलादेश बर्डार त्रिपुरासिम जों दा बे नर्थ पार्टखौ जोङो मावबाय थादों से हालेलुया ইয়াৰ মাজতে আমি এজন ভণ্টিক আমি লগ পালোঁ যি ডক্টৰ জেফ্ৰিন she is from the Muslim community बियो मुस्लिमनिफ्राय बिनि बिफाया डिब्रुगढ़ इउनिभारसिटिनि सासे प्रफेसर डक्टर रहमान बिथाङाबो बाप्ताइज लायासै जोंनि बाप्ताइजआ बहा जायो আমালোকৰ বাপ্তাইজিং ক'ত হয় চাৰ্চত লৈ আমি গীৰ্জাঘৰত লয় তেখেতসকলৰ বাপ্তাইজিং ক'ত হৈছে জানেনে গুৱাহাটী এক্সেল হস্পিটালত হৈছে গুৱাহাটী এক্সেল हस्पिटालाव बिनि बिफाजों बिजों बाप्तिस्मा लासै प्रभुखौ ग्रहण खालामासै आरो बियो नागिरासै गोथौ नागिरासै जेब्ला बियो दाङो जेथिया तेव कागजफोरखौ करे सोरबा सन्तान जुदि परे सन्तान पायो एथिया तेव जुदि हालेलुया हाइलि क्वालिफाइड सी इज IS केटेगरि बियो IS मोनखाबायमोन पास जाखाबायमोन आङो गुबुननि आन्दाराव मावा होननानै गावनो इउनिफाइड IS एकाडेमि गोदोनि भाङागराव AG अफिस गैयामोन होनबा
एजी ऑफिस गोदोनि भाङागर बे ऑफिसाव बियो समग्र गिदिरखौ लानानै बियो बेवहाय more than 600 स्टुडेन्टखौ बियो फोरोंबाय थादों IAS नि थाखाय कोचिं होबाय थादों UPSC APS ACS बियो फोरोंबाय थादों बेनिखायनो आंनि खावलायनाय मोर अनुरोध थाकिल आमार बर' सम्प्रदायफोरा जुदि गार्जेनफोरा जुदि बिसारे जुदि नागिरदोंबा आंनि फिसा IAS APS एटलिस्ट ACS फरायथों होननानै बुङोब्ला जुदि नांगौब्ला बे इनस्टिट्यूटआव नोंथांमोना थांनो हागोन दे हालेलुया মই অনুরোধ করিম বেছিকৈ অনুরোধ করিম মোৰ ভণ্টিক যে মোৰ বড়ো সম্প্ৰদায়ক সহায় কৰিবলৈ যদিও ফিজটো যদি এক্সপেন্সিভ হ'লেও মই অনুৰোধ কৰিম অলপ সহায় হ'লে থাকে আং খাওলাইগोन yes आमेन हालेलुया बिथाङा बुंदों सोरबाफोर फैयोब्ला बि फिस लानाय नङा होनदों जोंनि बर' ख्रिस्टियानफोरनि थाखाय क्लेमेन्ट माइटियार Thank you, Dr. Jeffrey Monty. Thank you. We'll pray for you and we'll keep on touch. God will uplift your institution. Gabon bitanga Delhi urenango dano tangpingan. She is going back to the Delhi. That's why she's very hurry. Amray bitangni faculty pra IIT ni prela biyo. Gabon biyo faculty lagi ne thagan Delhi interview lana thangan. Jesus. आरो बेनिफ्राय प्रभुआ बाहायै समय गैया बेनि उनावनो गुवाहाटीनि उनाव आरोबाव जम्मु काश्मीराव मोनसे चार्च इनॉग्रेशन खालामना थांनांगौ आरो दिल्ली मानसिफ्रा लिरहरबाय थादों बहा थांखो ब्रादार साथिया फैद' होननानै हालेलुया आरो बेनिफ्राय जेब्लानाखि आं ट्रेनिंआव मोनासै ट्रेनिंनि बाइकनिफ्राय आं खोन्थानो लुबैबाय जीसास जोहोलाव खालि जोहोलावल'ने रंजादे बुहुमाव अरायनि गावखौ सानानै सिखोला रंजादे बुहुमाव अरायनि गावखौ सानानै महर मुस्रि मोजां नोंहा Christian जानायनि बिफाखौ बुदों सोरबा बिफाखौ बाजी तुसी ये मसीह के घर में क्यों कितनी जाती तुसी तो गुरुद्वारा में जाना है बिफाखौ रायदों पंजाबी ने तुसी कितनी जाना है ईसाई के मंदिर में कितने जा रहे हैं बिफा को रायदों बिफा को बुदों सफ्टवेयर इंजीनियर मन अंकुर नरला होननानै नोंथांमोना बुब्ला फैगोन इउटिउबाव आरो बिनाव बेबायदि खालामनायनि ख्रिस्टियानखौ नासिनायनि बिनाव जोबोद जौ लोङोमोन पान्जाबी सेंग्रा जोबोद जौ लोंनायखाय बिनाव मोनसे गाज्रि बेरामे
আৰম্ভ হ'ল এই বেমাৰটো ক'তো চিকিৎসাত ভাল নহয় আৰু পাঞ্জাবীफ्रा ओरैबायदि धोनि ओरैबायदि गोरा पान्जाब स्टेटआव समग्र गामियाव बिल्डिं समग्र गामियाव फेक्ट्रि गोजा गासैबो बिदेशआव गोजा बेनिखायनो बे बिदेश इंलेन्डआव थांनानै चिकित्सा खालामबाय किन्तु डक्टरा सारेन्डार लानांबाय डक्टरनि चिकित्सायाबो बे सेंग्राखौ फाहामनो हायाखिसै मानोना बे ख्रिस्टियान मानसिखौ रायनायखाय बिफाखौ बुंनायखाय लास्टआव बियो जेब्ला चिन्ता जाबाय थैनायनि समान सासे पास्टर इभान्जेल सिम्पलखौ लोगो मोननानै बे खावलायदों आरो बे प्रार्थना खालामदोंमोन प्रार्थना खालामनाय लोगो लोगो बेनि बेमारिया हामदों आरो बियो दिनै जलंधर सिटियाव बिदि गामियाव चर्चआव बिनि चर्चआव 80,000 मानसि फैयो 80,000 बिना गिर्जाबो गैया बेबायदि टेन्ट खालामबाय थादों आरो बिदाबो जोबोद अद्भुत बेटारि फैदों बिथांनि दारै गोबांथार मानसि हामदों पान्जाबी सरदारफ्रा जिसु ख्रिस्टखौ नागिरदों मारुवारिफ्रा आंजों दिल्लीयाव खामानि मावफादों जैनफ्रा मोनसे चार्च दंसै आरो जोंलाय बहाथो दं जों बर'फोर दानिया जों बहा दं that's why जोंबो बिसोरखौ नाहरोबा जोंबो दहाय मोसानायफोरखौ जोङो नुनो मोनदों ना गाज्रि आखल आखुखौ गारनांसिगौ जोङो सोंखारिनायखौ गारनांसिगौ आरो जोङो आशीर्बाद गोनां देश जानांसिगौ होनदों दहाय बिमाफ्रा मोसाफैनाया माब्रै जानो बोरै जानो जोंलाय एकमात्र through the Holy Spirit without the Holy Spirit we cannot achieve any blessing बे जुगा जाबाय पवित्र आत्मानि जुग माब्रै Acts chapter number 2:17 chapter sir please let's go through quick and I need that version Jesus hallelujah जोङो नायनो दे yes बे बोसोनजों लोगोसे जोङो 1:17 yes 17 and 18 come on please Joel Papadia Joelनि समाव the prophet minor prophet Joelआ बे भबिष्यवाणी होदों 2:28 बेखौनो पत्रसा जेब्ला जिसु ख्रिस्टखौ सोरगोआव लांखांजायासै गावनि शिष्यफ्रा जेब्ला प्रचार होदोंमोन पत्रसा बे बाथ्राखौनो आरोबाव रिपिट खालामदों जों खोनासंनि yes go through मानोना बियो जोंजों सानजाफानानै बे दाव खालायनायनि प्रेरितनि नङालै सार प्रेरित Acts chapter number 2:17 and 18 oh sorry yes दे इसोरा बुंदों आरो जोबनाय दिनफोराव जागोन आङो आंनि जिउखौ साफ्रोमनोबो लुनानै होगोन से हालेलुया हालेलुया बुंहरदो बे उननि फिलाव जिरायनाया सन्थ्रासो जालायबाय थादोंमोन फिलाव जिरायनो नुबाय हनै हाबाब सन्थ्रासो दौलायलायदों गावजों गाव थै Jesus যিশু তোমাৰ সন্মুখত আৰাধনা কৰো इजराइलफ्रा सुवा खालामबायमोन बिनि देशखौ खालाय खालामबायमोन आरो बिनि थाखायनो इजराइलाव बै इसोरा सायख'दों जिहेशुखौ बुंदों आङो नोंसोरनो गोदान गोसो आरो नोंसोरनो गोदान जिउ होगोन होनना बुंदों अन्थाइनि जिउखौ बोखारनानै गोदान पबित्र गोसो होगोन होनदों आरो दिनै बे इजराइलनि समनि बाथ्रामोन पुराना नियम खिन्थु गोदान हृदयाव जोङो नुनो मोनो जिसु ख्रिस्ट फैनायनि उनाव 1 chapter 2:17 आङो जोबनायनि दिनाव नोंसोरनो बयनोबो मानसिफोरनो पबित्र आत्माजों सुफुंगोन से हालेलुया सानसारिनि आत्माखौ लानो थाखाय बेनिखायनो 1 chapter 19 4-5 को नायनो दे प्रेरितनि 19नि मानो दरखार जों नायनो दे जों पवित्र आत्माखौ माब्लाबा इगनोर खालामो ओके जों गोबाव समाव पवित्र आत्माखौ जोङो इगनोर खालामो Matthew chapter 12 को नायग्रोनो दे Matthew chapter 12 दे मत्थ्यूनि 12 अध्यायनि 31, 32, 33 प्लीज
31, 32 kalau जों नायनो दे Matthew बार'नि 31, 32 come on can you read this up बेनिखायनो आं नोंसोरखौ होनो गासैनो पाप गाज्रि बुंनायफोरहा नागारजानाय दं एवथार खोमा होजानाय दं जों दहाय बिदों Matthew chapter 6 नि 14 लिरनाय दङ जोङो सासे सासेनि दायखौ पापखौ खोमा होयोब्ला बे आंनि दायखौ खोमा खालामगोन John chapter 23 आव बुंदों जोङो सासेखौ पाप खोमा होयोब्ला इसोरा जोंखौ खोमा होयो से हालेलुया आरो खिन्थु मोनसे गिदिर थाखमानाय दंबावो जोबोद गिदिर बहुत सारे बड़े है ये वचन देखिए क्या कहता है Matthew chapter 12 31 32 yes sir go through अन्थाइ गोथार जिउखौ बासिनायहा खेमा होजानाय नङा आयौ आरो सोरबा मानसिनि बिसा हौवानि जेंना माबा बाथ्रा बुङोब्ला बे खेमा मोनगोन आयौ अन्थाइ सोरबा गोथार जिउनि जेंना माबाफोर बुङोब्ला बिहा नागार जानाय गैया My God this is a warning for the believers आथिखालनि बिसाखि बिलिभारफोरनि थाखाय warning बियो गोबां मानसिया पबित्र आत्मानि बिरोधि बुङो आं फोथायालै No my dear जेब्ला जों बाइबेलखौ प्रति मथे जोङो जेनेसिस टु रेभेलेशन नायोब्ला खालि आत्मानि खोथा मजेसजों पबित्र आत्मा दङमोन आब्राहामजों दङमोन बेखौ प्रफेट होनदोंमोन इसाहाकजों दङमोन ओके एन्ड देन जोङो जेब्ला नायो जों एलाइसाजों दङमोन एलिसाजों दङमोन जोङो नुनो मोनदों गिडियनजों दङमोन हम देख सकते हैं गिडियन के साथ भी पवित्र आत्मा थे गिडियना बुंदोंमोन गिडियना इस्राएलफ्रा जेब्ला नासयजादों जेब्ला जों न्याय बिजाबखौ फरायो गिडियनखौ इसोरा होनदों हे गिडियन नों थांनानै बिसोर फिलिस्टिनफोरजों लड़ायना फैदो बियो होनदों आंथ' फिसा जाथिनि आं बोरै नांनो हानांगौ ओहो नों इस्राएलखौ बासायनो थाखाय नों लड़ाय खालामनांगोन प्रभु जुदि नोंथारगौब्ला नों आंखौ जुदि लड़ायाव थांहोनोब्ला आंनो प्रमाण होदो होनदों बियो बे प्रुफ बिदों प्रमाण बिदों माबायदि प्रमाण नोङो आंजों देरहाहोनोब्ला फिलिस्टिननिफ्रा आंखौ इजराइलजोंहाय लानानै जुदि नोङो लड़ाइखौ मावहैयोब्ला आंनो प्रमाण हो प्रमाणा बेनो प्रभु आङो बोरमा मेन्दानि खोमोनखौ भेरर गुथै बोरमा मेन्दानि उन खोमोनखौ हानानै आङो खुरियाव दोनगोन आरो आं सिथ्लायाव दोनगोन सिथ्लायाव दोननानै बे नेबाय थागोन जुदि आंजों दङब्ला आरो बे गासै सिथ्लाया गोरान थानांगौ आरो खुरैनि बे बोरमा मेन्दानि खोमोना सिनांगौ बै गोमो सिख्लाया बहायबा नाहरबाय था ओरै खालामदो दे बेखौ हनै ओइ जारौ खुगा हमलायथिदों दासो नुहुराखै सानदों बे जिजास खोनासंदो हाबाब सियाराव जिरायनानै जि मिनिलायदों आयो हेल' माइकआबो जेनबावबाय आं बेखौनो शेयारिं खालामनो नागिरदों फैनायनिफ्राय आङो दाबो माइरं गरसेबो गावनि उदैयाव आं सोआखै This is not a dialogue, okay? I'm not advertising. मानो आंनि बर'लेण्ड मानो बिलाके आशीर्वाद प्राप्त হয় हालेलुया हालेलुया প্রচার होबाय थादों লুকন ঠিকই মই প্রচার কৰি আছো কেলে আপোনালোকে সকলোই দুখীয়া পৰিয়াল আমাৰ সমাজ মিলাই যে সকলোৱে আশীৰ্বাদ প্ৰাপ্ত পায় সে হালেলুয়া হালেলুয়া বৰনি मानसिफ्रा जौगानांसिगौ आशीर्वाद जुक्त जानांसिगौ हाईलि क्वालिफाइड जानांगौ इंजिनियर डक्टर जानांगौ आईएएस आईपीएस जानांगौ टीचारफोर जानांगौ मोजां मण्डली लिडार जानांगौ गोबां बिशप ओंखारनांगौ गोबां रेभारेन्डफोर ओंखारनांगौ बेनिखायनो जोङो बे आत्माखौ नागिरनो फैदों पवित्र आत्माखौ नागिरनो फैदों बिना पवित्र आत्मा we cannot do anything my dear I was a nominal Christian before receiving the Holy Spirit, you know. I have no any idea. I was very innocent. I do not knew about the Holy Spirit. What about the Holy Spirit? I knew that there's a Father, Son, and Holy Spirit. That's all. No demonstration, no manifestation. But while I came to know about the Holy Spirit, जेब्ला आङो गोथौयै स्टाडि खालामासै, जेब्ला IOPM Institute of Power Ministry Jesus कलजों आङो ट्रेनिं लासै बावासै, गोबां अद्भुत खामानिखौ आं नुनो मोनदों। जेब्ला एन'इन्टिं अफिसिङा फैयो, बे अफिसखौ नुनाय लोगो लोगो सैताना हजि खावनानै खारनांगौ जायो। हालेलुया। हालेलुया। बेनिखायनो
बे पवित्र आत्माखौ जाया बासिगोन बिहा मालाबाबो क्षमा गैया होननानै बाइबेलाव बुंखाबाय पवित्र आत्मानि बिसय रावबो मालाबा जेबो मोननाय नङा मोनसे जायगायाव ओरैबायदि जादों हिलिंनि खेत्रआव जोंहा एक्चुअली जोङो charismatic ओके जीसस कलआ मोनसे charismatic the nine give the holy spirit को demonstration खालामो as per आं जेरावबो थाङो जोङो अंकल डिजिस दिनाकरन फोरोंखानायखाय डक्टर पल दिनाकरन अभिषेक जाना फोरोंनायखाय बे सिस्टेमाव जोङो थाङो ओमफ्राय मोनसे जायगायाव बुंबाय हे बे सत्यनि थावनि प्रार्थना बिनायखौ बे बहाबा नायदों नोङो गोसोआ हमथा नै आं बे सत्यनि बिलांनाय थावखौ आङो फोथाया I cannot believe आं फोथायथारा होनबाय फोथाया जोङो प्रार्थना खालामनानै आङो दिल्लीयाव थांफिनबाय हरसेनि गेजेराव बे हौवाया इभेन्जेलिस्ट मोनजाजाबाय न'निफ्राय दरखङाव ओंखारनाय लोगो लोगो सौदुरनानै खुग्लुबनानै गोग्लैदों बे मानसिया सेन्सलेस जाबाय बे मानसिया सेन्सलेस जाना आंनावहाय कल खालामबाय ब्रादार सत्या ओके आं गावखौ ब्रादार होननानै मोजां मोनो दे ओके बिथिंबो माबा थरै एमटिएच बिथिंबो पास्टार दङ I don't need this title okay I'm not working for the title I'm working for the Holy Spirit in Jesus name hallelujah hallelujah आरो जेब्लानोखि दिल्लीयाव थांसै बिसोर फन हरफिनासै फन हरना मा जाखो नै जाया मानसिया थावखौ बेबहार खालामाखैमोन बियो थाबथा खालामदोंमोन पवित्र आत्माखौ फोथायाखैमोन आरो दरखंनिफ्राय सौदुरनानै खुग्लुबबाय मोखाङा दोलाबजोब्बाय सेन्स गैयै प्रार्थना खालामहरदों आरो जेब्ला प्रार्थना खालामहरासै प्रार्थना खालामनाय लोगो लोगो क्षमा बिनायनि बाथ्राखौ बुंहरासै नैबे पवित्र आत्मानि बायख'खौ बुंहरासै होमब्ला बियो गोलाव हां लायासै आरो दा बियो क्षमा बिनानै प्रसार होबाय थादों क्लेमेन्ट माइटर हालेलुया Jesus बेनिखायनो जोङो पवित्र आत्माया मा बिलाइ बेनिखायनो एक्स चैप्टार नम्बर 19 1 2 जों नायनो दे प्रेरितफोरनि पासनि कर्मनि चैप्टार नम्बर 19 पासनि कर्मनि एक्स बुङोना पासनि कर्मखौ मा बुङो 19 नि 2 निफ्राय फरायदो थोनहरजारा यस 2 निफ्राय जेता सर प्लीज क्विक सर आई हैव नो टाइम आई हैव लिमिटेड आप पढ़े उसने कहा क्या तुम विश्वास करते समय पवित्र आत्मा पाया बाइबलावबो दं नै आं मोनथिया नोंथांमोननि बाइबलाव दंना गैया There is a question in my Bible ha दोनो माइक लादोखिनि माइक लानानै फरायदो কি হলো বন্ধু মাইকটো दे अरजा दे थांदो फरायना होबाय बिथिंबो बिसोरनि बाइबेलावबो थिगमार नों बेयाव सोंदों मा सोंदों जेब्ला नोंसोरो फोथायदों दे बाप्तिस्मा लादों मोनबायना मोनाखै होननाबो कुइसन खालामनाय दं से हालेलुया दिनै BNC चार्च बे केम्पासाव मोनसे ग्रेट कुइसन जोङो बाप्ताइज आं बाप्ताइजनि खोथा बुङा दे डाबल बाप्ताइजनि खोथा बुङा आङो चाइल्ड बाप्ताइज स्प्रिंकल बाप्ताइज व्हाटएवर इट इज दिस इज अलराइट जाबाय थेबाय आंनो ओरैबायदिबो मानसि लोगो दंलाय 7 बार जाबाय बाप्तिस्मायानो बिनाय 7 टाइम बाप्ताइज से भन्टियाने गाव मानवासे मुलुगाव काम কৰিছিলে এই বলে আগতে আরসি লইছে হোৱা নাই বলে আকো লব লাগে বলে কিন্তু ডুব লব লাগে ও ডুব লইছে দিছে আকো এই ডুবটো হোৱা নাই বলে তানে খাংগ্রাং নাंगौ না খাংগ্রাंना लालायबाय आरो दानि मेम्बारसि जानांगौ दिल्लीयाव बिराद मेथडिस्ट दं मेथडिस्ट mainline church बिराद गिदिर धनी CNI and Methodist is very rich in Delhi area बे मेथडिस्टआव थांलायबाय आरो थब्ल बावलायबाय 7 बार बाप्तिस्मा माथो जाखो आं बे बाप्तिस्मानि खोथा बुङाखै दे बाप्तिस्मा 1 I believe 1 baptize जों जेब्लानोखि एफिसियेन्स चैप्टार 4 खौ फराय जों कमप्लिटलि मोनो दे ओके आं बेयाव बुंनो थाङाखै खिन्थु जोंनि जिबनाव आरोबाव मोनसे जोंनि जिबनाव मोननांगौ बे दङ जेब्ला जोङो बाप्ताइज लाबाय दैजों बेवहाय सोंदोङो नोंथांमोना जे फोथायना बाप्ताइज लाबाय नोंथांमोना पवित्र आत्मा मोनबाय नामा आरो बिनि गाहायाव लिरनाय दङ पवित्र आत्मा दंना गैया जों मोनथियानो होनना बुंदों फरायलाय उनाव फरायलाय मा होनदों यस गोथार जिउ दं होननानै जोङो खोनाफेराखैबो सोंजाना बाइबेलनि खोथासो दे बियो मा बुंदों हिन्दीयाव उसने उनसे कहा क्या तुम विश्वास करते समय पवित्र आत्मा पाया उन्होंने उनसे कहा हमने तो पवित्र आत्मा की चर्चा भी नहीं सुनी
जोंनि जिबनाव गोबांथार बेबायदि लेकिं जानानै थायो पवित्र आत्मानि लेकिं जानानै थायो जोङो जेब्ला बाइबेलखौ फरायगोन होमब्लासो जोङो मोनो जोंनि बे पवित्र आत्मानि बाप्ताइसा बहाय दं that means we have to achieve the Holy Spirit बे जाबाय जेब्लानोखि जन सादु ने सार बर'आव एसे कठिन जायो दै the baptize of John not the gospel of John baptize of John जानजियाव दुरुं खालायनाया मा होनो बर'नि आं एसे कठिन जायो दै John baptisma होग्राया मा खोन्थालांदों मिथिबाय ना Matthew chapter number 3:11 can you read it Matthew chapter number 3:11 yes come on can you read it very quickly sir Matthew chapter number 3:11 नै दानि बाप्ताइसनि खोथा फैनायसै बाइबेलनि बाथ्रा बियो yes गथ'जों जोबथा सारनाय दे yes गोसो सोलायनायनि थाखाय सार खाथियाव खोनायाखै दैजों बाप्तिस्मा होयो बे दैनि बाप्तिस्मा दै जिहुदिफोरखौ जन बाप्तिस्मा yes गोसो सोलायनायनि थाखाय दैजों बाप्तिस्मा होयो नाथाय आंनि उनाव फैनाय आंनिख्रुइ बोलोग्रासिन फैथाखौनो दांनो समाया बियो नोंसोरखौ गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होयो say hallelujah गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होयो what is the or what is the fire the fire is the significance of the presence of God जेब्ला मोसेसखौ लिंदों अर नुदों बियो खाथियाव थांनो हायाखै मोसेस नोंनि आथिङाव सेन्देला खुब बे गोथार जायगा होननानै आरो जेब्ला 40 बोसोर 6 लाखनि अधिक लोगोखौ मिशरनिफ्राय जेब्ला कानानाव लाबोदों अरनि खाम्बा 40 बोसोरसिम बिसोरखौ नुजाना लाबोदों हालेलुया Holy Spirit को जोङो नुनो मोनदों my dear अद्भुत अर आरो बेनिखायनो जेब्ला प्रार्थना खालामो एनॉइंटिं मानसिफ्रा प्रार्थना खालामब्ला गरम मोनो आरो माब्लाबा सिंग्रि मोनदां बायदि मोनगोन आं मैया सोंबाय थादोंमोन आंबो हिट होनायाव आरो आं दांब्ला हिट आं गावखौ डायलग मारियाखै दे आङो जेब्ला आंबो मिन्थियामोन आरो I was an innocent जेब्ला Cathedral Redemption Church right near the राष्ट्रपति भवन 38 नम्बर गेटजों जेब्ला मोनसे चर्च दं बे ट्रेनिंआव आं जेब्ला हली स्पिरिटनि बाप्ताइज जादों होमब्ला आं गावखौनो अद्भुत मोनदों आङो थानो हायाखै आं गोलोमख्रावजोबदों आङो जांख्रि बायनाय थानांदों आङो गावखौ हमथानो हायाखै आङो लाजिदोंबो एक्चुअलि आङो शाइफुल आं बिराद लाजिगुसु दै खिन्थु जै पवित्र आत्मा फैबाय जै मन्सआव फैबाय आंनि सेहेरा बदलायो आरो आं रावखौबो सिनाया only I recognize the Holy Spirit in Jesus Christ say hallelujah बिनि एनॉइंटिंआ जेब्ला फैयो सिगनिफिकेन्ट फैयो आरो बेनिखायनो जेब्लानाखि जोङो प्रार्थना खालामबाय मानसिफ्रा आं मैया बबो सोंदों सिंग्रि मोनदोंना मोनाखै गोजां स्लिउ मोनगोन कारेन्ट शर्ट बायदि मोनगोन this is the presence of the Holy Spirit that's called the anointing hallelujah आरो जै नोंथाङा बेबायदि दांजाबायब्ला नोंखौ प्रभु जिसुआ स्पर्श खालामबाय hallelujah this is the significance of the Holy Spirit he wants to touch बेनिखायनो बेयाव खालामदों जायहा आंनि उनाव फैगोन बियो पवित्र आत्मा आरो अरजों बाप्ताइज होगोन सोर बिलाय बे बाप्ताइज होग्रालाय खुनु बिशप खुनु सत्य खुनु पास्टरा बेखौ पवित्र आत्मानि बाप्ताइज होनो हाया सत्य हाया नो मानसि man cannot give the baptize of the Holy Spirit but there is a one the Bible says Matthew chapter number 3:33 can you read it Matthew chapter number 3:33 दे सोर बाप्ताइज होगोन बेखौलाय बाइबेलाव स्पष्ट दङ can you read it sir 3:33 Jesus 3:33 is not there 3:33 sorry Dili sir কি বলতে তো ভাই পড়ছ না 3:30 बे समाव जिसुआ yes go through बे समाव जिसुआ गालिलनिफ्राय जर्दानाव जहनजों बाप्तिस्मा होजानो yes yes ओमफ्राय जहना बेखौ रायख्रानानै होनदों हा, हा। नों जोंसो Yes. आंनो बाप्तिस्मा होजानो नंगौ औ। आरो नोंसो आंनियाव फैदों yes go through जिसुआ बुंफिननानै बेखौ होनदों हा। दानो बेखौ जानो होदो हा। मानोना जोङो बेबादिनो धोरोमानिखौ जाफुंहोनो नांगौ Yes. जहना बेखौ जाफुंहोनो होबाय Yes. जिसुआ बाप्तिस्मा होजा मानो Yes. दैनिफ्राय गाखोदों आरो नख्राङा गेवदों Yes. आरो बियो इसोरनि जिउखौ मासे फारेव बादि ओंखारबोनानै Oh my God. फैनाय नुदों yes go through ओमफ्राय आरो नख्रांनिफ्राय बेबादि फंसे राव ओंखारदों Yes. बेनो आंनि अनजाग्रा बिसा हौवा बेखौनो हामजायो आं amen hallelujah Jesus name hallelujah
Yeshua. Yeshua. Glory. Jesus. Zeno zonane dong गावखौ थाल लालाय गावखौ थाल लादे गावखौ थाल लालाय नोंथांनि मोदोमाव माबायदि बार फैदों नामा नोंथांनि देहायाव माबायदि बार फैदों नामा Jesus name Yeshua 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 Glory of our Father गुसु बार फैदों ना थाल ला दै आंखौ नारबाय थानो नाङा नोंथांमोना थाल लालाय नागिर दै नागिर Can you feel? Can you close your eyes? अन्थाइ थानाय गल ब्लाडाराव लानाय बिमाफोरबो दङ ब्रादार मोननिथिं जिबनाव फेलियर जानाय मानसि दङ हौवासाफोरनिथिं गोबां जोखोलावफ्रा दिखौ खारा जानानै थानाय मानसि दङ बे पबित्र आत्माजों दिनै स्पर्श खालामनो नागिरदों जोंखौ स्पर्श खालामनो नागिरदों जों गावखौ गुरै खालामनो माइथो जों गावखौ गुरै खालामनो He wants to touch. He wants to touch. जोङो बेखौ नागिरनो पबित्र आत्माखौ नागिरनो जोबनाय दिनाव गासिबो मानसिफोरनि थाखाय गासिबो मानसि हादोरनि थाखाय आंनि आत्माजों सुफुंगोन बियो बुंदों जोंखौ आत्माजों सुफुंनो नागिरदों जों खननै बेयाव रिपेन्टेन्सनि थाखाय गसंफैबाय He wants to touch today. Ezekiel जों बुंदोंमोन गोसो गुरैया मात्र प्रभु जिसुनि पबित्र आत्मानियाव दङ जों बोरै थाल मोनो पबित्र आत्मा फैगोन होननानै जेब्ला पबित्र आत्मा जोंनाव फैगोन जोङो शक्ति मोनगोन प्रेरितनि एकनि आठखौ नायदो जेब्ला जेथिया पबित्र आत्मा আহিব আমি শক্তি পাম আমি বুজিবলৈ পাম बिजनेसाव जोङो साक्सेस जागोन साकरिफ्राव साक्सेस जागोन न'खराव अनलायनाय फैगोन गावनि जिबना सोलायगोन आरो न'फोर दाननि खोथा दं बेवहाय न'फोर दाननि खोथा दं बे बाइबेलाव जहननि 8नि 31-32 बुंदों तू सत्य को जानो सत्य तुम्हें स्वतंत्र करेगा जगत बुंदों सैथोआ सोर केवल पवित्र आत्मा माब्लाबाबो थगायनो रोङा बे जोंखौ हेल्प होनो नागिरो बेनिखायनो बाइबेला बुंदों जन चैप्टार 14:15-16 बुंदों जुदि नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि आज्ञाखौ मानियोब्ला आङो आफानियाव प्रार्थना खालामगोन नोंसोरनि थाखाय सासे सहायक हरगोन होनदों सोर सहायक बिलाय जन चैप्टार 14:15-16-17 सोर सहायक अराय सम थानो थाखाय सहायक हरगोन जों ख्रिस्टानफोर गिनो नाङा नों हारसिं नङा आं हारसिं नङा नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थोननायफोरखौ मानिगोन आरो आङो आफानियाव बिगोन आरो बियो नोंसोरनो गुबुन हेफाजाब होग्राखौ जाबाय नोंगौ जिउखौ होगोन आरो बियो अरायबो नोंसोरजों लोगोआव थागोन संसारा बिखौ नाजावनो हाया मानोना बियो बिखौ नुवा आरो मिथियाबो नाथाय नोंसोरो बिखौ मिथिगोन मानोना बियो नोंसोरजों थायो आरो नोंसोरनियाव थागोन आमेन हालेलुया दिनैनिफ्राय थांफागोन जुदि जों पबित्र आत्माखौ एलाव होयोब्ला जोंनि गोसोखौ खेवनानै होयोब्ला बियो जोंजों थांफानो नागिरबाय थादों जोंनि न'खराव थांफानो नागिरदों जोंनो बुद्धि होनो थाखाय बे थांब्ला मा सोरनाव बिनाय मा जों सोरनाव मोननो जों बोलो मोनगोन प्रार्थना खालामनो इच्छा जागोन मानसिखौ क्षमा होनो इच्छा जागोन अननो थाखाय इच्छा जागोन नों जि खामानि मावगोन जेराव माइ गायनो हालेवगोन बेयाव गोबांथार प्रिथि जागोन नोंनि बाख्रिनि माइया बोसोरसेयाव बोसोरथाम जानो हागोन आरो बे दाउफ्रा प्रस्पेरिटी जागोन बोरमा मेन्दाफ्रा प्रस्पेरिटी जागोन मोसौ गाय मासे जुदि सेरसेल' गाइखेर होयोबा सेरथाम गाहाम बिनि आशीर्वाद फैगोन हालेलुया Praise the Lord.
जोङो बेखौ प्रेक्टिस खालामबाय थादों जम्मुनिफ्राय लागासिनो त्रिपुरासिम बे नंखाय नङा शक्ति फैगोन बाइबेल फरायनो गोसो जागोन बाइबेलनि मथे थाबायनो लुबैनाय इच्छा जागोन पवित्र आत्मा मानो एसेबां पवित्र आत्मानि बाइबेलावलाय प्रतिज्ञा लानाय दङ जेब्ला पवित्र आत्मा फैगोन शक्ति मोनगोन शक्ति मोननानै जोङो प्रसार खालामबायनो इच्छा जागोन मानसिनो खोन्थानो इच्छा जागोन दिल्लीयाव अट' ड्राइभारबो आंजों रक्षा जाया अट' ड्राइभाराव थांब्लाबो भाइजी प्रकाशित बाइक प्रकाश खालामना होयो 1 करिन्थियान चैप्टार 12:7 आदाव लिरनाय दं जायहा पवित्र आत्माजों सुफुंजागोन बिनो बे वरदानखौ होयो नय गिफ्ट होयो नय वरदान दं प्रभु जिसुनि पवित्र आत्मानियाव सोर नागिरो दालाय नय वरदान जोङो बे वरदानखौ नागिरा मालाय अनाय बनाय जोङो नागिरबाय थादों सोरबा थाबिस नागिरदों सोरबा गननायाव थांदों सोरबा थगायदों सोरबा मिनिस्टाराव थांदों अमासि जानानै फैफिननांदों जेबो मोनाखै My Jesus is not like that. My Holy Spirit is not like that. He wants you, he assured. Biar प्रतिज्ञा लादों बियो होगोन जोंनि न'खरखौ जों फोरोंनाब्ला जों उन्नति लाबोब्ला जों पवित्र आत्माखौ नागिरथारनांगोन जोङो माबायदि बेलाय He's a man, he's a व्यक्ति बेनाव चरित्र ओरैबायदि जों मानसिनि इमोसन थायो इन्टेलिजेन्ट मानसिफ्रा ओके विल थायो इच्छा पवित्र आत्मानि विल थायो इच्छा इन्टेलिजेन्ट आरो बियो ओके आरो बे जेब्ला जोंखौ इन्टेलेक्ट खालामो जायफ्रा फरायनायाव फेल जादों बे पास जाबाय थागोन जायहा साख्रि मोनाखै बे साख्रि मोनगोन हालेलुया जायफ्रा हाबा जायाखै बे हाबा जागोन The Bible says आरो बेनिफ्राय मा मोनगोन गालातिया चैप्टार 5:22 लिरनाय दङ गालातिया चैप्टार 5:5 22आवहाय नयथा वरदानल' नङा नयथा वरदान मोननायनि सिगां जोंनावहाय नयथा फल फैगोन नयथा फिथाइ जों नुनो मोनगोन बेनो जाबाय आं इंलिसाव बुंनायसै लाभ जय पिस हेपिनेस काइन्डनेस गुडनेस जेन्टलनेस फेथफुलनेस सेल्फ कन्ट्रोल जेब्ला बिनि फिथाइया थागोन थाइजौ बिफांखौ बा गय बिफांखौ जेब्ला बिनि बेगर गुथिखौ गायगोन जोङो होमब्लासो रज'यो नङा होमबा सार बिसोर सार बिथाइखौ गायथारनांगोन आरो थैनानैसो रज'गोन आरो ख्रिस्टियानफोरनियाव ख्रिस्टियान बिसाखिफोरनियाव पवित्र आत्मानि फल फिथाइया थाथारनांगोन नयथा वरदाननि नय फल जेब्ला थाबाय जोंनियाव न'खरा माब्लाबाबो झगड़ा जानाय नङा माब्लाबाबो झगड़ा जानाय नङा जोंनो सेल्फ कन्ट्रोल पावार फैगोन से हालेलुया जुदि जौ लोंनो नागारनो हायाखैब्ला आदामोन फंबायमोन नागारनो हागोन जेब्ला पवित्र आत्मा जोंनाव फैगोन ताश खेलने नागरना हायाखैब्ला मानसि जानानै नागरना हाया ताश जुआ को छोड़ नहीं सकते लेकिन जब पवित्र आत्मा आएंगे हमारे जीवन में वो शक्ति आएगा फिर शक्ति जोंखौ कंट्रोल खालामगोन It will turn towards the Lord Jesus Christ clap hand my dear अनाय बहाय दङ गोबांथार जोहोलावफ्रा मा मावगोन मा मागोन মই কি কৰিম কি নকৰিম बिजनेसआव फेलियर हुआ बहुत মানুহ মই দেখিছো ইয়াত in the realm of the spirit जेब्ला जों आत्मायाव थाङो realm of the spirit जेब्ला थाङो सिंनि गासै थाखोमानाय बाथ्राफोरखौ बे रेभेलेसन खालामो 1 करिन्थियान चैप्टार 12:7-8 आव लिरनाय दङ जोंनो प्रकाश खालामगोन बयनोबो प्रकाश खालामो बेनिखायनो बेयाव आं जोहोलावफोरखौ नुदों नोंथाङा गोबां थाखा थगाय जानायबो मानसि दं बेवहाय गोबां थाखा थगाय जादों हिन्जावजों धोखा होजानाय मानसिबो दं दै I don't to expose my dear कब तक ऐसे चलेंगे कब तक जेब्ला पवित्र आत्मानि फिथाइया जोंनियाव थागोन जोंखौ गियानि खालामगोन मण्डलीफ्राव गामिफ्राव जोंनि डायसिसफ्राव जों प्रस्पेरिटी सफलताखौ नुगोन बेनिखायनो जहन चैप्टार 10:16 आव बुंदों जायफ्रा आंनि गग्रानि नङा बेबायदि मानसिफोरबो दंबावो बिसोरखौबो आंनि गग्रायाव थिसननांगौ दङ बेनिखायनो जों पवित्र आत्माजों जों लुखांजानांगोन हालेलुया जेब्ला बे नय वरदाननि नय फला थाबाय होमब्ला जोंनावहाय मोनसे नय वरदाना जोंनावहाय मेनिफेस्टेसन जागोन नोंथाङा जेखौ दांनानै प्रार्थना खालामगोन बे हामगोन बे सिगनिफिकेन्टखौ नुगोन नोंथां हालेलुया बे नङा बे सत्य नङा this is because of the Holy Spirit whomever you lay your hand she and he will get killed instantly then I have seen in the Delhi जुदि नङामोनब्ला दिल्लीयाव बुजानानै दोनहरसासिगौ आङो मिथ्या मनला अगर झूठ बोले दिल्ली में मुझे कभी मार के भगा देते लेकिन मार नहीं सकते हमें हमारे सामने आ नहीं सकते खड़े हो नहीं सकते जितने भी हो वो उसमें जब आता है तरतराने लगता है उसको मध्यम मावखौ जोबनाङो जेब्ला एनॉइंटिंग नोंथांनि खाथियाव फैगोन हालेलुया
Be pavitra man no burden. Ma bilai no burden alai. The gift of wisdom, buddhi, the gift of knowledge, the gift of faith, healing, miracle doing, prophecy, discerning spirit, speaking of many tongues, interpretation of tongue, no burden. Hallelujah. Jesus. Jesus. Benikir sang no burden ko nakitini. Mana piutan by tabono no burden ko lai. Nakita, let us find, let us seek the nine gift of the Holy Spirit. Zangni mondulia ulo menga, zangni business of zangni sakuriao, zangni amadir office, amalokor office of. যারা বাঙালিরা দোকানে আছে আপনাকে আমি অনুরোধ করছি আসুন দেখুন প্রভু যিশুকে আপনি চাকর দেখ सकते हैं কি আছে এখানে নো বর্তন রয়েছে সেখানে যেটা আপনার ব্যবসায়ের জন্য আপনার চাকরির জন্য বাড়ির জন্য শান্তির জন্য the Bible says in John chapter 14:27 says I give you the peace आं नोंसोरनो शान्ति होयो बे संसारनि शान्ति नङा आंनि शान्ति नोंसोरो दागि नोंसोरो बेखौनो हबा तुमनि धर्मत में अपना शान्ति में तुमको देकर जाता बाइबल बुंदों दिनै हालेलुया जेब्ला पवित्र आत्मा मोननाय नङा हाजार बार फरायब्लाबो जों बुजिनाय नङा किन्तु जेब्ला पवित्र आत्मा जोंनो हाबगोन जों एसेयावनो बुजिनो मोनगोन आयौ शान्तिया माथो बाइबेलावसो दङ शान्ति मोननो थाखाय दिनै इपाल हिपाल ताबिज बिसारि আছে ना एभेलेबल पन्डितफोरनाव थांनानै थादों सासे आलफा सालफा जाबाय आलफायावबा बेसेबां मानसि गावथारखो सालफा जानायनि उनाव मोदोम मावग्रा जाबाय गिबाय मोदोम मावग्रा जाबाय Abi Baba nagirbai bai. Real okay. Ang bitangko lengkorni lagamon bohai. Kintu accommodation forni diktar kang prai lengkora kar testimony thakai. Bi mansia alpha ni prai jeng alpha ba mansigo salpha jadon surrender. Bini prai biye serkoba maaba khambai ginai phuyina. Unau 2 lakh ni thabis. 2 lakh के ताबीज लगाते हैं वो दर के कारण 2 लाख में 2 लाख ताबीज लगाइছে এতিয়া তেওঁৰ বাবা তো একদম মৰি গল থৈবাই বিনে বাবায়া হ্যাঁ মোর বাবা মৰি গলে এতিয়া মোর কি হ'ব আৰু দুসরে বাবা বিচাৰি বলে ধৰিলে দানে বিচাৰি এটো গুৱাহাটী ঘটনা হয় গুৱাহাটী ভূতনাথ তো জানে নাই আপোনালোকে गुवाहाटीनि भूतनाथ जेराव गोथैसालि सावो कामाख्यानि गाहायाव गोथैसालि सावो बे भूतनाथ जास्ट ब्रह्मपुत्रनि खाथियाव बेयाव सासे बाबाखौ थांबाय हमैबाय बियो हे बाबा मोर बाबा आसिले बिसोरो बाबा बुङो आरो दै साधुखौ आरो बाबा आंनि बाबाया थैबाय गुरुआ थैबाय आं नोंखौ बाबा खालामनायदों आंनि बेबायदि मोदोमावो 2 लाखनि थाबिस दं होनब्लाबो खामानि मावा हा मोदोम मावा नामा ओहो दे फै भूतनाथाव सानफ्रोमबो मानसि सावनो थाङो मानसि थैयो गोथैसालि बियो তাত মানুহবিলাক জ্বলাই তাতে সদায় মানুহ মৰি যায় মানুহ মৰণশীল গুৱাহাটীৰ ঘটনা আৰু যেতিয়াই মানুহ মৃত্যুটো আনিব সেই বাবাই ক'লে তেওঁ বে গোথৈয়াও সেই মৰা মানুহ ওপৰত তুমি মদ ঢালিব লাগিব বোলে মদ ঢালিব লাগিব আৰু এই গোথৈকো সাউনাংগন মৰা মানুহটো জ্বলাব লাগিব আৰু ইয়াৰ ছাইটো লৈ কিনে তুমি ঘৰত যাব লাগিব তেতিয়া তুমি ৰক্ষা পাব বোলে 2 লাখ কাম নাই এতিয়া মৰা মানুহ মদ ঢালি কিনে লৈ যাব লাগে তেতিয়া শান্তি পাব বোলে লৈ গৈছে লৈ যোৱাৰ পিছত ঘৰত এনেকৈ টং টং টাং টাং নকো খুবৈয়ে আলমাৰি খুবৈয়ে হিনজাवबो थानो हाले साला थानो हाले सासे थानो हाले कापख्राव जोबबाय 2 लाखनि थाबिसाबो खामानि होलिया नागिरै बिसारि मोनसे फिसा गिर्जा मोनासै बे फासराव प्रार्थना खालामनानै बे हिनजावा छुटकारा जानानै फैयासै आरो बिखौ लाङासै आरो बिबो छुटकारा जासै आरो बिथाङा बुंदों ओहो आंनि थाबिसखौ दाखेव जों थाबिस खुलिगा आं थैनो हागौ नो सर बे बुंबाय थाबाय मा सोरदावनो आंनि थाबिसखौ खुलिगोन बे फासरजों बिथाङा होनबाय आं खेवगोन आं रिक्स लागोन जेबो जाया नंगौ नामा रिक्स लानानै खेवबाय जेबो जायाखिसै हालेलुया आरो बिनि उनाव बियो 2 लाख थाबिसखौ सावजोबासै न'खौ गासै क्रुसिनो होआसै प्रभु जिसुखौ बियो बाप्ताइज लानो नाजावासै दिनै शान्ति भाबै दङ बियो हालेलुया पवित्र आत्मा not only that जोहोलाव सासे पंजाबी सरदार दिल्ली की कहानी है आं प्रेयर वॉरियर जों लोगोसे आं माल्टिपल आंना खामानि मावनांगौ दंमोन जीसस स्कुलाव प्रिचिं होनांगौ हिलिं सेसनाव थांनांगौ जुदि जोंनो बिराद गिदिर सिएनआई सिनड भवना बिराद गिदिर बिशप सार माब्लाबा फै नायना आरो राष्ट्रपति भवन खाथियाव आरो
बेवहाय जीसस को बेखौ लिस्ट लादों आरो लिस्टआव लायो आरो लिस्टआव लानानै बेवहाय सेट आप खालामदों प्रफिटिकल नेशनेल प्रे टावर बन्दक लानो आरो लिस्टखौ बन्दक लादों आरो ओमफ्राय बेयाव प्रफिटिकल नेशनेल प्रे टावर आरो बेवहाय दै प्रफेटफोरनि आरो जोङो मा खालामनांगौ ग्लास एसियाव दं आरो बे ग्लासजों थानानै पार्लियामेन्ट हाउसखौ आखाइ हरनानै कन्टिनिउ 24 आवार्स जोङो प्रार्थना खालामनांनो नङा जों खालामो आमेन 8 आवार्स 8 घन्टा परबो जोङो शिफ्ट सिस्टेम दङ अके आरो बे राष्ट्रपतिखौ प्रधानमन्त्रीनि थाखाय केजरीवालनि थाखाय जोंनि गोबां समुद्रनि थाखाय जों बेयाव कन्टिनिउ प्रार्थना खालामबाय थायो आरो सोरबाफोर काउन्सिलिं खालामगोन सोरबाबा फनाव जे सेलाव कम्पिउटाराव सेलावहाय जे फैयो कलिंआव अके बेवहाय इन्टारनेसनेलनि मानसिफ्राबो कल खालामो अमग्र भारतनि मानसिया खालामो बेयाव हन गुत्तै राति दिनखौ जोङो प्रार्थना खालामनानै जोङो लिस्ट हरबाय थानांगौ प्रार्थना खालामहरबाय थानांगौ बेबायदिनि गेजेराव सासे पान्जाबि मानसि फैदोंमोन बेवहाय पान्जाबियाखौ होनबाय आरोबाव पान्जाबि दिल्लीनि पान्जाबि दहायनो पान्जाबनिमोन दानि दिल्लीनि पान्जाबि सरदार बियो बेयाव फैबाय थानायखाय बिनि जिबना एकदम फेलियर जाबाय बियो गुरुद्वाराव थाङो बेवहाय मोननै गुरुद्वारा दङ रकाबगन्ज गुरुद्वारा एन्ड बांला साहेब गुरुद्वारा गोबां गिदिर बिसोरनो 9 गुरुफोर दङ 9 गुरुहाय बिसोरनो गुरु नानकनिफ्राय लानानै गुरु गोबिन्दसिम बिसोरनि माबाया आरो गुरुफ्रा आरो गुरु नानक ओमफ्राय बिसोरो बेवहाय मा खालामो बेयाव थाङालाबिन स्रोदै बेयाव प्रे सेन्टाराव फैयो प्रे सेन्टाराव फैना प्रार्थना खालामजाबाय गोबांथार आशिस मोनबाय बिनि बिसाला बिखौ होनबाय नोङो गुरुद्वाराव थाङालाबिन मानो जिजासखौ मानो थांना प्रार्थना लायो नोंलाय होनना बिखौ बिफाखौ बुबाय बाइबेलखौ बिसिनानै न'आव थाहोआखिसै बिफा बोराइखौ जोङो बेखौ काउन्सिलिं होबाय प्रार्थना खालामबाय आरो सानसेखालि डक्टर पल दिनाकरन फैदोंमोन जों मोनसे बेवहाय जोङो प्रग्राम खालामबाय थायो इयारलि बेवहाय तालकटरा स्टेडियामाव जों खालामदोंमोन बेवहाय बे पान्जाबियाबो फैदोंमोन डक्टर पल दिनाकरन फारसे जोंहा प्रेयार वारिफोर फारसे जेब्ला प्रार्थना खालामासै आरो बे ओइदिन प्रफेसि जादों बे पान्जाबिनाव जे प्रार्थना लानानै थाङासै न'आव हाबनाय लोगो लोगो बे जायहा बिफाखौ बुदों जायहा बाइबेलखौ बिसिदों बे सेंग्रा जवान पान्जाबि सरदारा ओरैबायदि सिंहासन नुदोंनो बेजों 7 जन सोरगोदूत गेजेराव जिसु ख्रिस्टखौ जिरायनाय नुदों बे हालेलुया आरो बियो जिजासखौ फैनानै प्रमाण होनांदों पांचे मैंने तो गलती की है मैंने यीशु मसीह को देखा है इतनी मुझे यीशु मसीह को ग्रहण करनी है आरो बे बप्तिस्मा लानानै दा प्रभु जिसुनि बियो ख्रिस्टियान जानानै दङ से हालेलुया that means Jesus is alive प्रभु जिसुआ गोथां जेब्लानाखि आङो प्रार्थना खालामासै प्रभु जिसुनाव प्रमाण खालामासै आङो गिदियना होनासै प्रभु आं लड़ाई खालामनांगौब्ला बे सिथ्लाया गोरान थाथों खुरैनि बोरमा मेन्दाया सिथों अखानाय नायासै खुरैयाव गासैबो बिनि बोरमा मेन्दानि खोमोना गासै गिसि सेबनानै नायासै खुरैसे बियो बेवहाय निहोर मोनासै हालेलुया आरोबाव सन्देह खालामासै बियो ओके गिदियना सन्देह खालामासै आपा खुनसेबाव रागा दाजों और मैं एक बार आपको परीक्षा नहीं देखना चाहता हूँ यदि आप मुझे लड़ाई में भेजना चाहते हैं ये इजराइल के ओर से मैं जाऊंगा लेकिन मुझे प्रमाण देके आप मेरे साथ जाएगा प्रमाण बेना आरोबाव दानि बे बोरमा मेन्दानि खोमोनखौ सिथ्लायाव दोनबाय बे खुरैनो सिनो नाङा गासै सिथ्लाया सिजोबनांगौ होननानै जेब्ला अखानाय प्रार्थना खालामनानै नायासै सिथ्लाया गासैबो आंगोन भिग्राया बे सिनानै दङ खुरैया थरसेबो दै गैया मोनसे हालेलुया बाइबेलाव दङ बियो आंनि डायलग नङा बाइबेलनि बाथ्रा बियो आङो गावखौ प्रमाण होदों आङो सुइसाइड खालामनो नागिरबाय थायोमोन I used to attempt myself to suicide I had no peace आङो गावखौ सुइसाइड खालामनो नागिरोमोन आंनि जिबनाव साखि गैयामोन आङो जेब्ला प्रभुखौ नागिरासै 4 बोसोर प्रार्थना खालामासै आङो प्रभु आं नोंखौ नायनो लुबैदों I want to see you Lord Jesus Christ while I was praying नोंथांमोना जेखौ टिभियाव नुदों जेखौ पिक्साराव नुदों बे जिसु ख्रिस्टखौ आङो आमने सामने आंनि मोखाङाव आङो नुदों हालेलुया आङो जिसु ख्रिस्टखौ नुनानैसो गिख्रंनानै गोलोमस्रावजोबनानै हस्रिनानै जिसु होननाय लोगो लोगो बे डिसेपियार जादों आंनो प्रमाण होफैदों He is alive आरो दिननिफ्राय आङो बाय फेथ प्रभुनि खामानिखौ मावदों बाय फेथ I don't have any salary
Ang achieve kaya. But I have many things in Jesus' name. Hallelujah. He's a provider. He's a Jehovah Jireh. I walk by faith accordingly to Abraham. My dear, जोंनि जिबनाव जुदि जोंनि राजानान थादोंब्ला जोङो पबित्र आत्माखौ नागिरनि दिनै बियो जोंखौ सुफुंथारगोन जोङो गसंनि Glory. Glory. Glory, glory, glory. Just Jesus. जोङो गांनै जोङो पाप सिगार खालामबाय साननै गाहाम जोङो गांनै जिसु आंजों दर्शन होदों प्रमाण मोननानै आङो दिल्लीयाव देसारग्लांबाय थादों पान्जाबीफोरनि गेजेराव जम्मुनि गेजेराव बे फोरबोनि पबित्र आत्मा नोंथांमोनखौ बे जोंनि बर'लेण्डआवबो नुजाथारगोन बाट नोंथांहा मोनसे गांनाय थानांगोन जोंनियाव गांनाय थानांगोन Matthew chapter 5:6 बुंदों धन्य बे व्यक्तिफ्रा जायफ्रा गांदों बेखौ तृप्त खालामनाय जागोन गांगा होगोन होननानै बुंदों Jesus glory आखाइ थिखादो worship जे जाला मोनबाय आंहा worshipबो गैया hallelujah नों जिसुखौ नागिरना Jesus gamanai minda bisaga Jisu anai girmai Okay, be in anointing and sing, please. Come on, no more. Quick, sir, give me.
아빠, 예수 아빠, nang setong, nang nihat may setong nabi ko promanigatan ng ganda ni Apa. Ang santam saya labay ng kusiba kami Apa. Apa, prove me today. Like a Gideon, Lord. I need proof. Gideon by the ano promanag Apa. Pinday ko Papa ni krus na tayo ang kulay Apa. Turn this water into holy blood. Sanctify, consecrate, purify Lord Papa today. Jesus, pure, Jesus, right. Come. Tulis na. Hindi, isko na ko. Isko madlo. Listen me, madam. Listen me carefully. Just take it. Take it now. You take it. Give your right hand. Give your right hand. Give your right hand. Nazang give me bodo. Jesus name. Papa, I bless this both of hand, Lord Papa. I release your anointing, Lord Papa. Jesus Papa. Praman kalam da Papa danay. Gideon by the thing manship na laban ng praman hotel. Apa pintayan ng nailagal boy ni ba pema prakatang say. Gazang striw mantang say. Gorong gutung mantang say. Pema praham tang say on thai prak angkar jatang say. Thabay na haya thabay tang say. Haba jatang say. Sakuri nangwa nangum mantang say. Business sa sopulta jatang say. No lunanggo pra lote chalar Papa. Give me your hand. Give me. Sprinkle this water bodo. One this side. Sabudan danya de. Sabudan ng tamuna. Prabhu Jesus ni upasthiti ko na ide. In the name of Jesus. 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 Glory. Go there. Not here. Go. Yes, go. Sprinkle. Receive. Touch. Take. Sir, Mother, sir, madam, sir, Mother. Quick, sprinkle. Quick. नोंथाङा हाल गोदान गैया जोबोद खस्थ' जादों बेखौ मावहां नोंथाङा दखान होदोंमोन खिन्थु दखाना फेलियर जाबाय नोंथाङा रिन जानानै थादों नैबे फंबायफोरनिफ्राय आं नुदों हौवासाफोरनिफ्राय नोंथाङा जोबोद रिन जानानै थादों नोंथाङा दखान होदोंमोन नोंथाङा रिन जादों Jesus glory Jesus take it Jesus no come sprinkle waiting sprinkle come Jesus Yeshua Jesus waiting Jesus in the name of Jesus waiting in Jesus name mighty name of Jesus take it the presence of the Holy Spirit take it my dear dan kau promankan in the name of Jesus he wants to touch
tidak. Just pemikiran bangun akhirnya. Yang tengah kau ni bisa ditekan, tiba pikir bisa ni admission ditekan anda hayake. Admission tekan anda hayake yang tengah sebab duka saja. Suspect kita receive pemikiran bangun. Receive His anointing in Holy Spirit. He will set you free, my dear. Sampuri bertemu, sampuri itu nanti anu korang bemari karena pide. Ini bemara bisa berhenti biskan saya, berhenti biskan saya. Nanti asis kehilangan ini nuduhi. Jesus. गंदगी बीमार निर्गमन 15:26 के हृदय में चंगे करने वाला परमेश्वर हूँ प्रभु के हृदय में चंगे करने वाला परमेश्वर हूँ पापा चंगाई कीजिए इस वक्त right now पापा touch every one of this touch every one of them Lord Father touch every one of them sprinkle madam sprinkle double sprinkle yes touch every one of them Lord Father Jesus Papa Jesus Papa Apa turn this water into holy blood Apa permanen ni kapan ko na tay sing pide apa pitay ko na tay sing pide apa ami puro mahari prabhu darbande ami puro mahari ham chathega palon prabhu Yeshua come Lord of our Father right now come Holy Spirit uday sanai prajaya dong nang uday sanai wa khai ko hada agda khai ko uday sanai hada agda khai ko uday sanai hada right now say prabhu uday sanai dong no chhod de out chhod uday sanai chhod in the mighty name of Jesus uday sanai bebaran khana thang khoro sanai khoro nangni akai ko khoro dan de right now khoro sanai kaze bemar chhod khoro sagra atma dusta bankar angkat udiyo saya onthai dong khat udini onthai ji onthai dong udiyo petochi ji hila se pathor ase unlai sa ei pitor pura ete melt hoi sa it is a goli sai apa jehalau ang abo realm of the spirit of nuna madang nangtha bisakuri ko manna thakai 3 lakh taka honan doन्दों किन्तु मोनाखै थेवबो नोंथाङा जोबोद खस्थ' जानानै दङ बे थाखा माखासेया नोंथाङा रिनसो लादोंमोन बेबायदि केन्डिडेट आंबो realm of the spirit आव आङो नुनो मोनदों right now in the name of Jesus नोंथाङा गावखौ बिखायाव नोंनि आगदा आखाइजों दैदो सोर बिलाइ जोहोलाव बा नोंनि फिसाला गार्जेनबो जानो हागौ बेवहाय नोंथाङा नोंनि मानसि बा गावनि थाखाय बे साखरिनि थाखाय 3 लाख थाखा होनानै दोन्दों किन्तु जायाखै No take it the blessing take this blessing in the mighty name of Jesus take in the mighty name of Jesus right now take it in the mighty name of Jesus सिमाङाव गाज्रि नुग्रा बेयाव जोहोलावफोर दं नोंथाङा जेब्ला उन्दुयो गाज्रि सिमाङाव नुयो नोङो बेटाव नों गाज्रि सिमां नुयो गंदगी दुष्ट आत्मा गाज्रि बेबिसार नुहोग्रा ओंखार in the mighty name of Jesus आरो ना हरबावदो नोङो ओंखार थांफिनो मोदोमनिफ्राय बिनि देहानिफ्राय खोनाथों रायजो थानो बेजों स्त्रीफोरनि बेजों हिन्जावसाफोरनि बेमार बेवहाय गुफुर बेमार the realm of the spirit बुंनो थानायखाय आं बुंबाय बेवहाय गुफुर बेमार हिन्जावफोरनि स्त्री रग दङ बेवहाय स्त्री रगफोरनि गुफुर बेमार right now be healed in the mighty name of Jesus be healed discontinue period उदै सायो discontinue नोंथांनि period yes आरो बेवहाय दङ खय एकजन बिमा बिब'फोर दं नोंथांनि जे period जानांगौमोन बे बन्द जादों नोंथाङा गिबाय थादों नोंथांनि बिसाखौ नोंनि आगदा आखाइखौ दांदो दे दांदो जाय बन्द जानानै थानाय period now बन्द जानाय period
सिखला बोथ साइडजों खय एक बार नोंथाङा एंगेजमेंट जाबाय सेंग्रा सिख्ला गावनि लाइफ पार्टनार रायबाय खिन्थु बायफिनदों जायाखै बायदों नोंथाङा लाइफ पार्टनार रायखिदों सिंग्रिसाफोरनिबो दङ हौवासाफोरनिफ्रायबो दङ खिन्थु सुइटेबल मोनाखै बे बायफिनदों नोंथाङा गावनि आखाइखौ बिखायाव थांदो जोहोलाव सिखला जायगा दं बेयाव प्रभु जिसु बाबा Matthew 19:5 नोङो बुंदों लादो बाफादों अ जेनेसिस चैप्टार 2:18 नोङो बुंदों आदमखौ खेला रेहेना अच्छा नहीं आदम हारसिं थानाय मोजां नङा बेनिखायनो नों हौवाखौ सृष्टि खालामदों आरो मथि चैप्टार 19 प्रभुनो 5 नों बुंदों अ हारसिं थानाय मोजां नङा बेनिखायनो बिमा बिफाखौ नागारनानै गावनि लाइफ पार्टनारजों थांगोन मोनसे जागोन आफा आइ डिक्री एन्ड डिक्लेयर इन द नेम अफ जीसस बेस्ट लाइफ पार्टनार फैनो थाखाय बेस्ट लाइफ पार्टनार हौवासानि थाखाय बेस्ट लाइफ पार्टनार हौवासानि थाखाय बेस्ट लाइफ पार्टनार बे सभानिफ्राय प्रभु जिसु आफा नोंनि थैजों आं डिक्लेयार खालामदों प्रभु जिसुनि नामनि डिक्लेयारसो खालामदों I decree and declare in the mighty name of Jesus you are going to see the miracle you are going to see the miracle oh Jesus नोंथाङा थ' एक बार फेल जादों हायर सेकेन्डारि मेट्रिक बेयाव केन्डिडेट आङो नुनो मोनदों इन द रेम अफ द स्पिरिट नोंथाङा दा फरिखा होबाय थादों नोंथाङा गिदों नोंथाङा आखाइखौ थिखो जायगा फरिखा नोंथाङा फेल जादों खय एक बार जाबाय नोंथाङा बेयाव मेट्रिकनिबो दङ हायर सेकेन्डारिनिबो दङ प्रभु I release your blessing right now. I release divine blessing. I release divine blessing in the name of Jesus right now. Touch mighty name of Jesus. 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 Now. Take it. In Jesus' name. In Jesus' name. Yeshua. Gloria Papa. No. Never alone. No, never alone. He promised never to leave me alone. No, never alone. No, never alone. He promised never to leave me alone. Nonga harsingai nonga harsingai nonga zangkau binagarnai nonga harsingai nonga konpade nonga harsingai nonga harsingai nonga di angkau dayanai nonga harsingai nonga Jesus glory of the Father suicide ni apa नोंथाङा गोबाव सम सुइसाइड खालामनो नागिरबाय थादों सिख्लाफोरनिफ्राय बेयाव दङ आइथा सिख्ला नोंथाङा 15 निफ्राय 26 बोसोरनि सिख्ला नोङो गोबाव सम नोङो सुइसाइडनि गोसो सानबाय थायो नोंथाङा हारसिं नङा गावखौ बेंनो नाङा 15 निफ्राय 26 बोसोरनि सिख्ला दङ नोंथाङा सब समय सुइसाइडनि गोसो जाबाय थायो गंदगी आत्मा the spirit of suicide जोहोलाव नोंथाङा डिसिसन लादों दिनै आं दिनैनिफ्राय लोंथारलिया होननानै गुड डिसिसन
In the name of the Spirit, nangkara decision ladeng. Ang tani kili labu, leng labu nangkara decision ladeng. That's the best decision. यीशु बुलाता तुम्हें, यीशु बुलाता तुम्हें, यीशु बुलाता तुम्हें, यीशु बुलाता तुम्हें, पर चाह जे तुमको बाहों में ले, यीशु बुलाता तुम्हें, Say hallelujah. Say hallelujah. बोलो यीशु मसीह की, बोलो यीशु मसीह की, बोलो यीशु मसीह की, सब भी हालेलुया, हालेलुया। यीशु मसीह बल्ले बल्ले शैतान थल्ले थल्ले, हालेलुया। पंजाबी राव यीशु मसीह मजां मजां बल्ले बल्ले माने सुंदर मजां शक्तिशाली, थल्ले थल्ले माने शैताना जेन्नाय जेन्नाय जेन्नाय, आमीन, हालेलुया, हालेलुया। प्रभु आशीष करे। नोंथाङा चेक खालामनो हासिगोन जाया प्रार्थना खालामजादोंमोन बेनिफ्राय जे नोंथांनि देहायाव नोंथाङा चेक खालामनो हागोन, नोंथाङा चेक खालामनानै टेस्टिमनि होनो हागोन। सोरबाफोर आरो दा मोनायाव जुदि हिलिंनि थाखाय जोंहा सेसन दङ, निश्चय I would like to request जों honorable bishop सारखौ जोङो परमिट होगोन होननानै जों बेखौ प्रार्थना खालामगोन, जों बयबो गसंनि अननानै in Jesus name जों खनसेबाव गसंगोन।